औ जयै औ औ आंनि मुङा जाबाय जैमुथि ब्रह्म आङो फंबायखौबो आङो हामबाय होनबाय खुलुमबाय खस्थ' खालामनानैब्लाबो नैबे मोनसे न' लुनाय खामानिखौ सोलोंनानै लानानै खुलुमबाय लोगोफोर गुड मर्निं दा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामदों नैबे जोंनि बिटिनिनि लांखार दालां आंजों दंफायो सोमखोर फंबाय दंफायो हनै बेखौ आं लाफादों दिनैहाय बे केमेरामेन बायदि जागोन दिनैहाय स' खोथाया जाहैबाय लोगोफोर दिनैहाय इन्टारनेशनेल वुमेन्स डे बुहुमनाङै आइजोफोरनि सान दा बेनिखायनो आं बै समाव भिडिअ खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनाय जोंनि बर'निनो सासे आइजो जैमुथि ब्रह्म आब' बिथांजोखौ आङो दिनै लोगो हमगोन मानो होनोब्ला इन्टारनेशनेल वुमेन्स डेआव आइजोफोरनि सानावहाय जोङो आइजोफोरखौ मान होनाय जायफोरा बेबायदिनो समाजाव जौगानो हानाय एबा देरहासार जानो हानाय एबा रांखान्थिनि बेलायाव एबा राजखान्थिनि बेलायाव बा सासे आइजो जानानै एसे जौगानो हानाय देरहासार जानो हानाय बिथांमोनखौ जों मान होनो गोनां आरो गासै बुहुमनि आइजोफोरखौ जोङो मान होनो गोनां स' बेनिखायनो बयबो आइजोफोरनिसिम आंनि हापि वुमेन्स डेखौ आङो बावहरग्रोनाय जाबाय माने आं बै समनिफ्रायनो एसे आब' जैमुथि ब्रह्मखौ लोगो हमफिननो गोसो जाबाय थादोंमोन नाथाय लोगो हमनो हायाखैमोन दिनैहाय ग्रोब आङो आब' जैमुथि ब्रह्मखौहाय लोगो हमगोन दिनैनि नैबे इन्टारनेशनेल वुमेन्स डेखौ लोब्बा लाखिनानैहाय बेनिफ्राय आब' जैमुथि ब्रह्मआ फैगासिनो दङ बियो आमटेकायाव जोंनि खाथियावनो माने खामानि मावबाय थाफैदोंमोन मिस्ट्रि खामानि बिनिफ्राय दिनै बियो न'आव थांगोन आरो न'आव थांनानै आब'हा मोनसे जायगायावहाय बिदिनो आइजो सान फालिनायनि प्रग्रामाव बेवहाय आब'खौ हांख्रायदोंना आब'आ बेयाव थांगोन बिनि थाखाय हाखु दाखु जादों बेनिखायनो आब'खौ आङो माने लामायावनो लोगो हमनानै दिनै एसे मान बावनो आवगायदों अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आब' जैमुथि ब्रह्मखौ दिनै नोंथांमोना लोगो मोनबावसिगोन आंनि चेनेलाव अब्ला जोङो आवगायनि लेट्स गो नैबे फुंनि समाव अब्ला जों ब्रेकफास्टखौ जानानै लाग्रोनि सहैनायनि सिगां नैबे फुरि गुवार गुवार बे बांगालिनि रुटि फुरि नङा नैबे बर'फोरनि जोंनि आदै जिसुमोननि फुरि सावनाय नै ब्रेकफास्ट ओंख्रियासो माबायदि अब्ला जोङो दा थांगासिनो दङ मोनसे जायगायाव लोगो हमगोन मोनसे जायगा माने बे जायगाया जोंनि आनन्द बिटिनि VCDCनिनो बे जायगायानो जादों जनता बाजारनि मोनसे दलाङावनो आरोबाव मोनसे लांखार दलाङाव लोगो हमनो जोङो नाजादों अब्ला जों मोनफैबाय मोनसेबाव जायगा बेनो जादों लांखार दालां बेयो साहानि आरो ओमफ्राय सफैबाय जोंनि आब' जैमुथि ब्रह्मआ दा बिथांमोना थांगासिनो दं गावसिनि न'आव मोनसे प्रग्रामनि थाखाय बे समाव दिनैनि नैबे इन्टारनेशनेल वुमेन्स डेनि गेजेरजों आब'खौ आङो एसे मान बावनो सिगांबाय आरो अब्ला जोंनि आब' जैमुथिखौ नैबेजों उन्दै मान बावनाय आं दिनै खालामसिगोन आरो नोंथांमोनाबो उइस खालामहरब्लानो जाबाय नैबे आब' जैमुथिखौहाय आरो बेजों लोगोसे आब'निनि फिसाला नैबे उन्दैसिन नै मा नामलाय बाबु महेश ब्रह्म बियो आब' जैमुथिनि फिसाला उन्दैसिन ओमफ्राय नैबेयो फिसाला देरसिन मा नाम बाबु नोङो प्रदीप नैबे प्रदीप आरो दा नैबेसोर सानैखौनो आब'आ माने खांगासिनो दं हारसिङै माने मिस्ट्रि खामानि मावनायजों नोंथांमोना सिगां नुखाबाय बिथांमोनखौ लोगो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनबावबाय आरो दा माने आब'मोनखौ आं लामायावनो लोगो हमबाय दा आब'मोना माने आब'आ मोनसे जायगायाव खामानि मावगासिनो दंमोन आमटेका अक्सिगुरियावहाय ओमफ्राय दिनैहाय हाखु दाखु थांगासिनो दं माने मोनसे प्रग्रामबो दङनो आब'ने दा आब'खौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय हाजासे गोजोननाय मोनबाय आरो बे फंबाया दिनै आंखौहाय लोगो हमनानै आंखौहाय बिमा महरै अननायजों बिब'खौहाय दिनै आङो बे माफ्लारखौ आंनो गानहोबाय बे माफ्लारावनो गोबांथार मान मोननाय आरो बर' बिमानि आइजोफोरनि मादावहाय मान होजानाय बायदि मोननानै आंनि गोसोआ गोजोनबाय आरो हाजासे साबायखर होबाय आरो बे भिडिअखौ जाय नायगोन बिसोरनिसिमबो आङो खुलुमनाय आरो हामबाय होननाय थाबाय आङो दाथ' गोबां समनिफ्रायनो खस्थ' दुखु मावबोबाय मावनानै आरो बे फिसा सानैखौ खांबोबाय समनि गेजेराव बे खामानिखौ आङो मालाबा मावबाय मोननाय समाव आं मावबाय मोनै समाव मालाबा मैगं थाइगं फाननानैबाबो जाबाय बा माबा मोनसे दखान खालामबाय बेफोरजोंनो आङो न'खरखौ खांबोबाय आरो फिसाफोरखौ फेदेरबोबाय फोरोंबोबाय आरो दा बेनि गेजेराव दिनै जोंनि बे सरखाराबो बिथांमोना सारमोना नुबाय जानो हागौ बे नुनायजों लोगोसे आंनि न'खराव दिनै आंखौ खस्थ' मावबाय होननानै मिन्थिनायनि गेजेरजों आंनि न'खराव
माबा मोनसे सुबिदा होगोन खोमा होननानै आं बेखौबो आसा मिजिं थिनानै थाबाय। सिगां समाव नुवाखैमोन जानो हागौ सारमोना, दा दिनैसिमनि गेजेराव सारमोनाबो नुबाय जानो हागौ। दा बेनि गेजेराव सारमोना आंखौ नायसनसिगोन आरो नाजावसिगोन बा मोनसे सुबिदा होगोन खोमा होननानै आंनाव मिजिंथिनाय दं आरो आसा खालामनाय दं। जाय बिथाङा, जाय फंबाया दिनै आंखौ बे लामायाव, बे गोलाव दालाङावहाय लोगो हमनानै दिनै बे आर'नाइखौ आंनो होदों आरो मान बावदों, बे बिथाङानो आंखौहाय रिपर्टार खालामनानै बियो इउटुबाव हगारना होदों। बेनि गेजेराव बे सारमोना नुदों। बे सारमोना नुनानै सारमोना दिनै आंनि न'खराव थांदों आरो थांनानै आंनो बिदिनो आर'नाइ गानहोनानै आंखौ मान होबोदों। आं जोबोद रंजानाय मोन्दों, खुसि मोन्दों आरो बेनिफ्रायनो आंनि गोसोआव सुरु लादों सारमोना आंखौ बेनिफ्रायनो आंखौ हेफाजाब होलांसिगोन आरो सारमोना आंखौहाय अननायजों नाजावनानै लागोन बा आंनि न'खरखौ नायहरगोन होननानै आं दिनैसिमाव आंनि गोसोआ रंजानाय दं आरो आसाबो दं। अब्ला आब'खौ आं जोबोद जोबोद हामबाय होबावबाय दिनै नैबे मुलुगनां आइजो सान फालिनायनि गेजेरजों आब'निसिम आरोबाव आङो मान बावनाय थाबाय। हामबायसै आब'। आङो फंबायखौबो आङो हामबाय होनबाय, खुलुमबाय। आरो बे भिडिअखौ जाय नायगोन बे सारमोननिसिमबो आरो सोरबा बेहाय जेसेबां नायगोन बिसिनिसिमबो आङो हामबाय आरो खुलुमनाय आंनि मोजां मोननायखौ बावनो दोननाय जाबाय आं। गोजोनना दे, हामबायसै दे बाबु दे, हामबाय दे, जेबो नाङा नाङा। होमब्ला आब'मोना ओंखारफिनबाय नै आब'नि अस्त्र फस्त्रखौ नायनोब्ला। नै बेयावहाय नैबे आब'नि अस्त्र फस्त्र आमटेखायावहाय जोंनिजों खामानि मावनानै दंफैयोमोन। दिनैहाय बे जायगायाव खामानिया जोबथ'बायनो, बेनिखायनो बिदाय बिथांमोना। अब्ला भिडिअ'आबो बेखिनियावनो जोब्बाय लोगोफोर, बेखिनियावनो बिदाय लाथ'नाय जाबाय।